लोगोफोर बैसागु दाथ' मोनफैबाय नङा होनबा थ' नैबे बैसागुनि गेजेरजों लोगोसे आं दिनै माखासे फिसा फिसा भिडिअ क्लिप लाना फैदों मानो होनबा भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन आरोना थ' नोंसोरबो नायलांगोन होननानै आसा खालामो थ' भिडिअखौ सुरु जायैसै नोंसोर क्लिपआव नायनानै नुखाबाय जानांगौ नङा होनबा ससेबाबो मिथिखाबाय नङा होनबा थ' बिनि सायाव बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय थाबाय मानो होनोबा बैसागुनि माइब्राफोर जागायबाय जोङो माइब्रा राजा उदै सानाय बेमार खर' जाथोंसै मोजाङै मोजां बैसागु बोथोरखौ बरायनानै मोजाङै मोजां आरो बिदाय हरनो हाथोंसै जै माइब्रा राजा माइब्रा रानि जै माइब्रा रानि माइब्रा बोराय आरो माइब्रा बुरै जै भिडिअखौथ' नायनानै नुबोखाबाय नङा होनबा नोंसोरथ' मादैमोनाबो गाज्रि जायाखै मानो होनबा मोजां जादों मानो होनबा थ' बिसोर लोङैनि सिगां माखासे गावसिनि गलतिफोरखौ बुंनानै लादों एबा केमाहा बिग्रायदों आंबो माने गाज्रि मोनाखै थ' मोजाङानो मोनदों मानो होनबा गावसोर जा बुंनांगौ बेखौ बुंना लादों नङा होनबा थ' बिनि सायाव रावबो जेबो बुंनो हाया नङा होनबा थ' बिसोरो जा बुंनांगौ गावसोरनो बुंना लाखाबाय नङा होनबा माइब्रा बुरै माबा बुरै नङा होनबा थ' आं बिनि सायाव जेबो सानाखै आरो मानो होनबा इन्टारेस्टिं जादों आरोना बिसोरनि भिडिअ सर्ट माबा रिल्स बानायनायाबो थ' सापर्ट खालामनांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौ मानो होनबा खिन्थु बेनो लोंनानै जानानै उतपात जानाङा मानसिया थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आयै आबौमोन नोंसिना एसे गलति जाबाय खोमा दै एसे ओमफ्राय बे जुदि आदानि गोसोनाय बाजैया बोरैबा बे भिडिअखौ नुबा मा सानगोन ओमफ्राय जायासै आबौमोन जायासै नोंसिना एसे रं जाबाय मानो होनोबा बेखौ बिदि खालामना थ' आदाया जुदि गोसोनायजों गारजायोबा मा जागोनलै नोंसोर बेखौ सानना नायग्रोलाय जायासै आदा गैला लासिं जासिं सयथिनोबो थ' गैलालै आदा माथो नों बे हिन्जाव मुवायावसो लांबाय सथिबा इयो ससे आदा ससे बाजै ससे आब' साजोब्बाय माथो नोंलाय बोरै जाखो आदा गैला नों पाक्का बाजैजों गारजानाय लाइनाव थांमारसिगोनलै गैला बाजैखौ मोनगोनखौ आसा खालामासै आं नोंखौ आदा थ' बुंनो थाङोबाथ' आदायाथ' मा ससेसो आद्ला जोब्बाय आंनि साननायाव